बेयाव फैथ'लाय जोंहा नानि जोंनि मामिनावहाय जोङो सल' मोनसे खोन्थानो फैयो। मा सल' मा फैनोसै आं मा खालामदों नै मारा बिजि जोङो दहायसो जानाय लोंनाय मावखानानै आं मानसिनानै हरदों आरो सल' गैया थां गैया नोंनि बाबानाव थांनो नोंनि लियाना बाबानाव थांनो इसिबां गिखारो बाबानाव थांनो आरो फैयाबो मा जाखो बाबा मानो गाबो बाबा जोंनि मामिखौहाय मोनसे सल' खोन्थानो थिनदोंमोन नाथाय मामिया सफैया जोंनि फेमिलि मोनसेया फैनो हासिगोन आंहा सोलाबा माबा मोनसे जाबाय थां नोंसिनि बुजिया नामा नोंसोरो खोथाखौ आं खोन्थानो टाइम गैया होनखाबाय आंहा टाइम जाबाय बारा जाबाय बिमाफोरा बिफाफोरा माबायदि जोङो बिसोरनि आखुफोरखौ हमदांनानै नायदों आरो जोङो दिनैहाय नैबे न'खर फेमिलि मोनसेखौ जोङो नायलांनो हासिगोन आरो बाबायाबो साख्रियाव थांनो सानफ्रामबो फैसा खामायो बिसोरखौ नोंसोरो बिजि टाइमावनो थिनबाय नालाय जों थांगोन दे गाबनो नाङा जों नोंसोरनो सल' खोन्थागोन दा जों बे फिसाजोआ दिनै बिमानावहाय माबायदि बियो मिथिनो लुबैदों इसोरनि रावखौ माबायदि सोलोंनो हादों जोङो बेखौ नायबाय थानायनि सल' बिमाया माबोरै फिसाखौ बानजायो एबा माबोरै फिसाखौहाय मोजां फोरोङो मोजां गियान होयो बे बिमाया फोरोंगोन आरो थो फिसौफोर नै नोंनि आं नुबाय नै आंनोहाय दिनैहाय नों मोनसे सम होनांगोन आरो बियो मोनसे सल' मोजांथार नोङो आंनो खोन्थानांगोन मानि सल' मामि बाबा आङो दिनैहाय जिसुआ दिनैहाय माबायदि आरो दिनै बियो मा खालामो एबा दिनैहाय जिसुआ माबायदि जोंखौ अनो दिनै नों जिसुनि सोमोन्दै आंनो गुसुङै दिनै खोन्थानो आं मिथिनो लुबैदों हाब मामि आंहा दिनै सानसे मानि मिटिंबो जादों आं मेंनायबो मोनबाय थां मामिनाव थांनानै सोंहैदो थां आइ मानो गाबखो फिसा मामि आंनो बाबाया मोनसे आं सल' खोन्थानो थिनदोंमोन नाथाय बाबाया आंनोहाय सल'खौहाय खोन्थानो हायासै दिनै बियो बिजिनो दिनै आं मिथिनो लुबैदों दिनै जिसु ख्रिस्ट'नि सोमोन्दै आं मिथिनो लुबैदों मामि नों आंनो खोन्थानो हागोन ना दिनै दे फिसा आं खोन्थानो हागोन जोबोद मोजां मानोना गियानखौ जों बिमाफ्रा फोरोंखानांगौखाय दे आं खोन्थानो हागोन फिसा फै फिसा आं नोंसोरखौ बानजायनि फोरोंनि थेंक इउ मामि आं दिनै खोनासंनो इसा बेयाव जिरायफै फिसा मामि जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव गोबां बेबायदिनो सुबुं माहारिया पापफोर मावनायनि थाखाय जों सुबुं हारिनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैनानै गावनि बेबायदिनो जोंनि पापनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ जों थैनांगौनि जायगायाव बियो गावनो थैदों जोंनि पापनि थाखाय फिसा बेबायदिनो जिसुआ उन्दै समनिफ्रायनो बिमा बिफानि खोथा लायोमोन आरो बेबायदिनो उन्दै समनिफ्रायनो जिसुआ बेबायदिनो बिफाजों खामानि मावफायोमोन बेबायदिनो नोंसोरबो फिसाफोर
बिफाजों हेल्प खालामजानो लुबैयो आरो थेंक इउ sir दा जोंनि स्क्रिप्टआ बिदिनो दा जोङो गासैबो फेमिलिखौनो बेयाव लिंहरनाय जाबाय And I want to say our guests, thank you so much because of you giving this doll for us and how to make we know now and we can make like small like this we can make now. Thank you so much.